गिबियावनो बयनिसिमबो गोजोननायखौ बावहरग्रोयो। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनैनो थाबाय थायो होनना। दिनै जोंहा फार्स्ट माइ गायजेनदों दै लोगोफोर। फार्स्ट माइ गायजेननायाव जोंहा आलारि बाथि फोजोङो, प्रसाद बावो, बिबार बावो, गय फाथै बावो, फैसा थाइसे बावो। बेबायदिनो जोंहा फार्स्ट माइ गायजेननाय जायो आरोना। बेनि उनाव जोंहा प्रसादफोरखौ लिंजानाय माइ गायग्राफोरनो रानना होयो। बिराद लाजियोलै आंथिं केमेराथिं मोखांखौनो जाया नायलाय। लाजिनाय हाबसोदो मानसिफ्रा। नै बोथोराबो जा मोजां, अखाबो गैया सान्दुंबो गैया। दा फुंनि 6टा जाबाय दे आंनि भिउवार्सफोर। जोंनिया 6टायाव माइ गायजेनो, बेनिफ्राय 11टायाव उथियो। गायबाय नै जोंहा बयबो माने गोसो होसार गायो। गेजेरावनो जि मिनिनोबो मोनो, बायदि मिनिथावना रायलायो। बेबायदिनो जोङो टाइम पास खालामो आरोना भिउवार्सफोर। नोंथांमोनालाय माइ गायोना गाया कमेन्टआव खोन्थाहर। नै 9टा बाजिनाय लोगो लोगो जोंहा मिस्थि, बेनिफ्राय बन फिथाजों लाल साहाजों जालायगासिनो। माने भिडिअ लानाया आंहा लेट जाबाय नालाय, ओमफ्राय जाग्रोजोब्बाय जाग्राखौ। माने आंनो रानो, ओमफ्राय आंनो भिडिअ खालामो। माने मोखांखौनो देखायनो लाजियो आरो नै सिख्लाफोरा। लाजिसोयो। सिख्लाफोराथ' बादानो, बिखुनजोफोराबो लाजियो केमेरायाव मोखां देखायनो। दे मा खालामनोसै आरोना, जों बयबो बेबायदिनोखा। दा जोंहा 9टा बाजानिया बे साहा लोंनायमोन आरो दै। बेनिफ्राय दसे गायबावनानै जोंहा 11टा बाजायाव उथिनाय जायो। ओमफ्राय 11टा बाजायाव उथिनानै जोङो माने सेरेब लोंग्राफ्रा सेरेब लोङो, आरो जखाय लोंग्राफ्रा जखाय लोङो। बेनिफ्राय जेबो लोङिफोरा फाजा आन्थाल' जायो आरोना। सिख्लाफोरा बे फाजा आन्थाल' जायो। माने लावजों बयलारजों लाबोदोंमोन आरोना जोंहा। फार्स्ट गायजेननायखाय बेबायदि होबाय आरो। नै लोगोफोर नायलांबाय थालाय, मोखांफोरखौ रावबो देखाया। लाजिसोयो, बिराद लाजियो जोंनि गामिनि माइ गायग्राफोरा। नै जोंहा जाजोब्बाय आरो लोंजोब्बाय। बेनिफ्राय जोंहा न'आव थांनोसै ना लोगोफोर। नोंथांमोननो आङो भिडिअखौनो सेयार खालामनो मोनथाराखै, बेनो